बर' माहारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि थैनाय सान बर' माहारिनि गेजेराव 1956 मायथाइयाव जोनोम मोननाय बिथां बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म गावनि जाखिनि थांना थानाय सम बे थांना थानाय समनिफ्राय थांना थानाय समखिन्दियाव बिथाङा गोबां हारिनि थाखाय बावसोमलांदों, हारिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बिथाङा 1990 मायथाइनि दिनैनि जे खालाराव बिथाङा रुंसारि जादों। बिथांनि जे बिहोमा होलांनाय बर' माहारिनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव। बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नख'राबो दिनै मोनसे हाबाफारि फिसा बिथांनि सोरगोआरि आलो गोजोन जिउ सोलेरनि गोजोननि थाखाय जोङो आर'ज गाबनो थाखाय बे हाबाफारिखौ जों लादों। बिथाङा जेयावनो थायाथों मानो जे बिथांनि बर' माहारिनो होलांनाय जे बिहोमा बे बिहोमाया अरायबो थांनानै थाथों, गोजोर जानानै थाथों, सोरगोआव बिथाङा आलो गोजोन थाहैथों। बैफोरखौ जोङो मिजिंथिदों। बे समाव बिथांनि जे आलारि बाथि सावनो थाङोब्ला बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय जोङो हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेर आलो गोजोननि थाखाय जोङो दान्दिसे सम दसेल' जोङो आर'ज गाबदों। गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ बोखांनो नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय माबोरै जुजिनानै थांना थानांगौ हारिया बुमा बड'फानो बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै खबसे ओंखाम जानो सम गैयै नों बारहुंखा बायदि फैनानै मावनानै दिन्थिलांबाय फोरोंलांबाय इयुन जोलैनो बड'लेण्ड सोरजिनो बर' हारिनो दिनै नङाब्ला सिनायथि गोमाबायमोन हारिया गोदो उन्दुहाबना थाबायमोन आन्दायना बड'फानो बर'नि बिफा हारिनिनो जि खना खनलायाव थायाथोंमोन जे बिथांनि जे बिहोमाखौ जों सनमान होयो, मान होयो। बिथांनि थुलुंगाजोंनो जे बर' खामानि जे मावलाङो बेखौ हास्थायो। जोंबो बड'लेण्ड बुब्लि नख'र हिसाबै जोंबो बे बिथांनि जे सानस्रिखौ जों नोजोर बोनानै बर' हारिनि गेजेराव उदां आरो सैथो खौरां फोसावनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन। हानायखिनिखौ रायजो राजानि जिखिनि बुंनाय बाथ्राफोरखौ रायजो राजानि गेजेराव जों दिन्थिनो समाजनि ओनसोलनि जे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो
हानाय बायदि सरकारनो जों मिथिहोनाय जे हाबाफारिखौ जोङो लाबाय थादों जेराव जोङो जोंनि मट' हिसाबै उदां आरो सैथो खौरां दा बेखौ थि दोननानै जोंबो खामानि मावनो थाखाय जों आखायाव लादों नैबे समाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय गासैखौबो साबायखर गोजोन्थों।